जाय जाय हिन्जाव दङ मालाय बिस्रा बासथामना उन्दुलायबाय था जोंहा सिंगोलफ्रा हारसिङैनो उन्दुबाय था So hello everyone, welcome back to my YouTube channel. नै जों दा माबा एन्जर दै लुनो नागिरदों आरोखि जावलानो नागिरदों नैबाव खुरलानाय दंजोबो जिगाब खोबसिननाय दंमोन आरो बेखौ ओमफ्राय दै लुनो नागिरदों नै पाइप लाबोखाबाय ओरै आसोला जोंना दे बुद' खदालजों एसे बेखौ साफा खालामसै लागाव नै गुदुं मोनहांबाय गुदुंखौ एसे देखायबाय नै बेसे गुवार होननायसो होनसै बे गदो जावगोरसै खौनो खालामथ'दो मोन दा बेजों दै फप सोहरसै आरो बारनगोना बारना बारनबा हमसै एन्जर जाग्राफोरनि खायदाया गगाव नै फैगोना फैया एन्जरानो हाबलांगोरखायोसो बा फार्स्टआव एन्जर मोनगोना मोना दा एन्जरखौ जमसैल' आरोखि ओंखारगोना ओंखारा नोमबा आदै माबा बारन दाबो बुङाखैनो नै गैयाथों हा लागाव बेजों नै दै सोनायाना बेजों दै सोनाया ओरैसो बारन फैजोबबाय दैया बेजोंसो गफैजोबबाय बन्द' खालामहैग्रोसै लासै एन्जरानो जेरावबो जयैनो दंजोबो दहायनि दैया नै बेजोंसो गदों दा होफिननो नागिरबाय आङो बेजों गुदुं दंलाजोबो आरो नोरैथिंबो गुदुं आरो ओरैबो गुदुं थैखागोनसै मारै जाखो इये आयौ जालालै जों होनोसैलाय दंना गैया ओरैनोसो लुनाय बायदिसो मोनबायलां जाला एन्जर मोनैनि नै सावलालाजोब्बायसो फुख्रि मालारिखौनो आयौ थाखोमावनाय जालालै एन्जर मोननाय नंला एन्जराबो जावबाय लोड़े बेकट खालि थंसा बिथाङा गोगोम जोंबाय दा एन्जर जावनानै खम खस्थ' जावबाय आयौ नै रायजोफोर खुवाया थैखागोनसो माबायदि बे न'खौनो नुनो नागिरलायबावा थैखागोनसोलै आंखौबो नुनो नागिरनाय नंला जानाय नंला हाबलांनांसिगोन गुसुआ जानाय नंला उन्दुनोसै बिसिनायाव दुफुं आइसो नायजा नै माबा सियाल उन्दुग्रासो जायगायानो उन्दुनोसै रायजोफोर जाय जाय हिन्जाव दङ मालाय बिस्रा बासथामना उन्दुलायबाय था जोंहा सिंगोलफ्रा हारसिङैनो उन्दुबाय था